हाई स्कुल लाइलांफारानि हाई स्कुल लामानि ओरै सोनाबा दख'ना गानग्रा गोजासै आरो एकदम ओरै लामानि सानजा बर'फोर गोजा बांगालजों बर'जों खावनै जानानै दं रौता उदालगुरि लाइलांफारा YBY आव मानसि जइन खालामनो फैदों मानसि जइन खालामनो फैनाया खामानिया साक्सेस जादों 50% मानसि जइन खालामनो हादों आरो नैबे टीम उइकलि कम्पिटिशन टीमनि प्राइजखौ मोननो थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन साननैसो उनाव मोनगासिनो दं माइ गायखांबाय नालाय एकदम सोमखोर नुलायबाय आरो दुब्लिखौ जारगाव नामा बेयो बै गोसोम गोसोम नुहुरनाया बर' गामि खोमा ना बर' गोजा उदालगुरि रौता बांगालफारा मा होनदोंमोन जारगाव सक बेयो जादों दा जोङो रेलवे स्टेसन फारसे थांगासिनो दङ ट्रेन गाखोनानै बबेसिम मोनहैयो नायनोसै सौदावबायमोनथ' आरो बेनि गारिया एकदम नायलाय बासा एकदम सौदावथारनोसैमोन नै बासा लाखिलायबाय दा नै नांलायसिगोन दा नै आं सानखादों बासा इदिनो जायोलै माबा सौसिगोन माने बेयो थारसिगौमोन नांखागोन नालाय एसेल'सो इसेबांल'सो थादों गेप्स बे बासा सौग्रावलायसिगौमोन एकदम नै दा जालायसिगोन दा बिसोरो एसे दे नांलायगासिनो दं सौग्रावनायबाथ' दानो मा जासिगोन ना खारथ'वाखै नैबे जादों अरफेन बिमा स्कुल बिमा बिफा गैजायै गथ'फोरखौ बेयाव खांनो दोनो लाखियो सोरबा दोनफैनो गोसोबा नैबेयाव दोनफैनो हागोन मावरिया गथ' अरफेन बेफोरखौ बेयाव लाखिनाय जायो आरोना Basa. Oh, damparsemen na biyo? Nangdeng. Lasi nangdeng, kenda mawaya ke mana?
रौता टाउन मोनबाय स्टेशन फारसे थांगासिनो दं नायदो नोंथांमोना रौता टाउना माबायदि सिगां माबायदिमोन दा माबायदि जानानै दं दा सोलायबाय जानांगौ नायनानै लादो नोंथांमोना नै बेयाव शपिं मल बानायगासिनो दं बेसेबा गिदिर बे मा शपिं मल जागोन नामा बानायगासिनो दं नैबे ओइ दै बथल गोलैबाय है थांनोसै दै बथल मा सिक्रेट हार्ट स्कुल मा बेलाय सिक्रेट हार्ट स्कुल इंलिश मीडियम माबा दङ बिबार बारिफोर बयस हस्टेल गर्ल्स हस्टेल चार्च ओमफ्राय मिशन ना गिर्जा गिर्जाखौनो आच्छा गिर्जा खालामफैदोंमोन नै बेनिफ्रायसो नायलाय मोजांथ' डेक'रेसना जायगाफ्रा चार्च दंलाय बावैनि मिशनफोरनि नालाय मिशनारिफोरनि मिथिं थाबावबायदि बिल्डिं